UPPL हानजायाव जगदान जानाय NLFB, NDFB, BONSU, BSU नि दैदेनगिरिफोरखौ बरायदों। थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दाननि 28 अक्ट'आव उदालगुरि जिल्लानिफ्राय तामुलपुराव 48 सा NLFB आरो जानुवारि दाननि 6 अक्ट'आव रङियायाव सा 45 NDFB, BONSU, BSU आरो NLFB निफ्राय UPPL हानजायाव जगदान जानायखौ लानानै उदालगुरि जिल्ला UPPLआ दिनै बरायदों। गोबां दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL दलखौ मोजां मोननानै गोबां जयेन जाफैबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों। थिग बेफोरबायदिनो उदालगुरि जिल्लानिफ्राय थांनाय नभेम्बर दाननि 28 अक्ट'आव रङियायाव सा 48 NLFB जों लोगोसे जानुवारि दाननि 6 अक्ट'आव रङियायाव सा 45 NDFB, BONSU, BSU आरो NLFB निफ्राय UPPL दलआव जयेन जाफैनायखौ उदालगुरि जिल्ला UPPL दलआ दिनै बरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खस्थ' सहायबोदों गावखौ जाखिनि थाखाय बेसेबांबा सेक्रिफाइस होबोदों बेखौ जोङो जोंनि मेगनजों नुदों। अदेबानि बेजों लोगोसे जोंबो गोबां खस्थ' मोनफादों। जोंबो जेब्लानाखि आर्मि मिलिटारिया हाबफैयो जोंनि गामियाव NDFBफोरजोंनो लोगो जोंबो खिथु खारफालाङोमोन, हाग्रा बारियाव थाखोमाहैयोमोन। दा बेफोरबायदि गोबां संग्राम खालामनायनि उनावहाय 2020 मायथाइयाव NDFB, BSU आरो UPPL बिथांमोना गासैबो लोगो नांनानै मोनसे सुक्ति खालामबाय, जायखौ जोङो पिस एकर्ड होननानै बुंदों, गोजोननि सुक्ति। मानोना जों बयबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे समाव जों गोजोनखौ लुबैबायमोन, गोजोनखौ हास्थायबायमोन। आं गोलाव सम जोङो आन्दलन खालामबाय, पुलिस मिलिटारिजों गावथारजाबाय, होसोजाबाय, गावजों गावनि गेजेरावबो जों बुलायलायबाय, न' सावलायबाय। बिदि गोलाव संग्राम खालामनायनि उनाव, आन्दलन खालामनायनि उनाव जोंनि बिटिआरनि गासैबो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंजों थाफानाय गुबुन जाति जनगोष्ठीफ्राबो बे गोजोनखौ लुबैबायमोन। ओंखायनो गोजोनखौ सोरजिनांगौनि थाखाय 2020 मायथाइयाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव NDFB, BSU आरो UPPLनि बयनिबो नाजानायाव जों बे बिटिआर एकर्डखौ खालामनो हादों। आरो बै समनिफ्राय दिनैसिम जोंनि BTC ओनसोलाव, बिटिआर ओनसोलाव दिनै गोजोना फैबाय। आरो बे गोजोन फैनायनि गुदियावनो जोङो बुंगोन दायो बिथां प्रमद बर' सार UPPL दैदेननाय नैबे सरकार। दानिया जाहैबाय जोंनि गेजेराव दायो गोजोन फैबायबा बे गोजोन थासारियाव थानानै जोङो जोंनि गथ'फोरनो मोजां सोलोंथाइ होनांगौनि, जोंनि बेफारिफोरनो, बिजनेसमेनफोरनो मोजां सुबिदा होनांगौनि, आबादारिफोरनो मोजां सुबिदा होनांगौनि आरो बे सुबिदाखौ लानांगौनि दिनैनि समा जोंखौ थिनदों। दा ओंखायनो जों साफ्रोमबो सुबुङा जुदि राइट टाइम एन्ड राइट डिसिसन, थि समाव जुदि जोङो थि थिरांथा, थि सिद्धान्तखौ जुदि लानो हायाब्ला जोङो फावसायनानै थानांगोन। दा आं बेखायनो मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों। दिनै जोंनि गेजेराव गोजोना फैबायब्ला आरो बे गोजोन थासारिनि गेजेरजों जोंनि बिटिआर सरकारा जोंनि बिटिआर ओनसोलखौ, बिटिआरनि रायजो राजाफोरखौ मोनसे लेभेलसिम, मोनसे थाखोसिम लांनायनि सिन्था खालामदोंब्ला जोंबो सिन्था खालामनो हानांगोन साफ्रोमबो सुबुङा जे जोङो बे बुब्लियाव माबायदि डिसिसनखौ लानांगोन, माबायदि सिद्धान्तखौ लानांगोन, बेखौ साननानै जोङो डिसिसनफोरखौ जोङो राइट टाइम एन्ड राइट डिसिसनखौ लानो हानांगोन। दा आं बेखिनियावनो बुंनो नागिरदों दिनै जाय बिथांमोना दिनैनि समावहाय मोनसे डिसिसनखौ लानानै दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय, आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना थि समाव थि डिसिसनखौ लानो हादों। दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ गिबियावनो जोंनि UPPL दोलोआव बरायग्रोबाय आरो उननि समाव नोंथांमोनजों ज' थाफानानै बा नोंथांमोना जोंजों ज' थाफानानै जाहाथे खामानि मावलांबाय थायो आं बेखौनो हास्थायो। दा जायखिजाया
2024 मायथाइ दा जि सोलिफुबाय थानाय बोसोर 2-2.5 मासनि उनावहाय जोंहा मोनसे बिसायख'थि फैबाय दङ लकसभा बिसायख'थि जे पार्लियामेन्टारि इलेक्शन सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन